खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बड' कचारी वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावख'आ गुवाहाटीआव जासिगोन गभर्नमेन्ट अफ आसामनि डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेन दिसपुरनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों नटिसनि गेजेरजों आसामनि हादरसा बेंगिरिया फोसावदों दि बड' कचारी वेलफेयर अट'नमास काउन्सिल BKWACनि हेड अफिस एबा गाहाय मावख'आ गुवाहाटीआव जासिगोन आरो सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव साब अफिस एबा दालाइ मावख' जासिगोन बनसुनि दैदेननायाव दिल्लीयाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ हेंथा होनायाव एबसुनि आखाइ दं होननानै अजद होनायनि सायाव 7 साननि गेजेरावनो फोरमान होनो थाखाय अजद होगिरिफोरखौ खावलायदों नलबारि जिल्ला एबसुनि आफादगिरि रमेन बसुमतारिया मख'नो गोनांदि थांनाय 8 आगस्टआव बनसुनि बानजायनायाव गुबुन गुबुन आफादफोरा दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारहैदोंमोन नाथाय बिथांमोननि सोमावसारनाया जागायजेननायनि माखासे घन्टानि उनावनो दिल्ली पुलिस आरो सिआरपिएफफोरा सोमावसारनायखौ हेंथा होफैदोंमोन बे हेंथा होनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दाय जाबसिनदोंमोन आरो दिपेन बर' बिथांनि आखाइ दं होननानै अजद होदोंमोन सोमावसारनायखौ दैदेननाय माखासे दैदेनगिरिफोरा एबसुनि सायाव अजद होनाय आरो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव माखासे सुबुंफोरा एबसु मुर्दाबाद स्ल'गान होनायखौ लानानै गुबुन गुबुन जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों मैयानि सानाव उदालगुरि जिल्ला एबसु बाक्सा जिल्ला एबसु आरो माखासे एबसुफोरा खौरांगिरि मेल खुंनायनि अनगायैबो नलबारि जिल्ला एबसुआबो खौरांगिरि मेल खुंदों आलादा बड'लेण्डनि दाबि खालामनायखौ हेंथा होनायाव एबसुनि आखाइ दं होननानै जि अजद होदों बेनि फोरमानखौ 7 साननि गेजेरावनो होनो थाखाय अजद होगिरिफोरखौ खावलायदों नङाब्ला गासैबो जिल्ला एबसु आरो दखरा एबसुआ बेनि हेंथा डिफेमेशन केस होनो थाखाय थागथियारि होननानै बुंथिदों नलबारि जिल्ला एबसुनि आफादगिरि रमेन बसुमतारि बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों एबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेशन आरो सोरखारावबो गैया नाथाय बबे जुक्तिजों एबसुनि सायाव अजद होदों आरो बेबायदि एबसुखौ दाय होनो थाखाय बबेनिफ्राय मोन्थाय मोनखो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा जाय बिथांमोनहा सिजौ सावथुनखौ नायनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां सिजौ सावथुनखौ रायजो राजाफोरनि थाखाय लाबोनो थाखाय फैगौ सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामनानै होसिगोन सिजौ सावथुनाव गुबै फाव खालामदों बिजित बसुमतारिया आरो बे सावथुनाव फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मखौबो नुनो मोननाय जागोन 1958 मायथाइनि सिगां गंगारफोरा बर'फोरनिफ्राय टेक्स लांफैनायाव मोनलाङाबा मानसिखौ लांनानै बान्दा खालामहैयोमोन बेनि सायावनो बिथा खालामनानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों सिजौ सावथुना गोबां फिल्म फेस्टिभेलफोरावनो जायगा मोननो हादों जेरै इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्नआव जायगा मोननो हादों फिल्म फेस्टिभेल अफ इन्डियानि इन्डियान पेन'रमायाव जायगा मोननो हादों बेंगालुरु इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव जायगा मोननो हादों आरो बेबायदिनो गोबां गुबैयै 26 बोसोरनि उनाव सिजौ सावथुना इन्डियान पेन'रमायाव जायगा मोननो हादों होननानै फोरमायथिदों दा बे सावथुनखौ रायजो राजाफ्राबो नुनो मोनसिगोन जायनाखि जोंनि गेजेराव सिनेमा हलनि आंखाल बेनि थाखायनो गामि गामि दिन्थिफुंनो थाखाय प्रजेक्टरनि थाखाय फैगौ सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामनानै होनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों जाय बिथांमोनहा सिजौ सावथुनखौ दिन्थिनो गोसो बिथांमोनहा सावरायहरनो हागोन नाम्बारा 9859090160 खेबसे बुंबावनि 9859090160 बे नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोनहा सावरायनो हागोन आसाम सोरखारा आसामनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै केबिनेटआव जि थांखि लादों बेयो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाजों सोमोन्दो गैया होननानै थाबैनो आसाम सोरखारा रोखा फोसावनानै होनांगौ होननानै खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया आसाम केबिनेटआव लानाय माखासे थांखिफोरनि हेंथायै दासान्दि बर' थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादा जिल्ला सुबुं सांग्रांथि मेल खुंगासिनो दङ मैयानि सानाव चिरां जिल्ला बिजनियाव सुबुं सांग्रांथि मेल खुंदोंमोन बे मेलाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंथिदों दि आसाम केबिनेटआव आसामाव आरो फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै आसाम सोरखारा जि थांखि लादों बेयो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाजों सोमोन्दो गैया होननानै आसाम सोरखारा थाबैनो रोखा फोसावनानै होनांगौ आरो दफायाव थानाय बायदियै स्कुल आरो कलेजफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ होननानै दाबि खालामो बिथाङा बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों निट बेस्ड भेन्सार फरायसालिफोरा सोरखारि जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ बिथाङा बुंथिदों दि गंनै 6 कलेज जायफोर सोरखारि खालामजाथाव बेखौ सोरखारि खालामनो थाखाय आसाम सोरखारा गनायथि होखाबाय बेनि उनाव हायार सेकेन्डारि हाई स्कुल आरो प्राइमारि स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज्ड एबा सोरखारि खालामनायनि खामानिया आवगायगासिनो दं होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो टेट पास जानाय बिजाथिफोरनोबो थाबैनो एपइन्टमेन्ट होगोन लोगोसे स्पेसियेल टेटबो खुंनाय जागोन आरो माखासे मावख'आव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि लांदां जानाय मासियाव थिसननायनि खामानियाबो जागायबाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा
इन्डियान आर्मिनि कर्प्स अफ मिलिटारि पुलिसाव आइजोफोरनि थाखाय अग्निवीर जेनेरेल डिउटिनि थाखाय रिक्रुटमेन्ट रेलि खुंनाय जागोन आरो बेनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो नांगोन। आसामनि उदालगुरियाव 25 अक्ट'बर 2022 निफ्राय लानानै 30 नभेम्बरसिमनि गेजेराव खुंनाय जागोन। आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा आरो मेघालय गासै मोनस्नि रायजोनि थाखायनो उदालगुरियाव रिक्रुटमेन्ट रेलिखौ खुंनाय जागोन। जायफोर बिथांमोनहा अग्निवीर जेनेरेल डिउटिनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो गोसो बिथांमोनहा joinindianarmy.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन आरो बेयाव एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 7 सेप्तेम्बर। बैसोआ 17.5 बोसोरनिफ्राय 23 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन। सोलोंथाया थाखो 10 पास एबा मेट्रिक पास जानाय जानो नांगोन आरो खमैबो 45 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन। जायफोर अग्निपथ स्किमनि सिङाव अग्निवीर हिसाबै जइन जागोन बिथांमोननि सार्भिसा आर्मि एक्ट 1950 बायदियै 4 बोसोरनि थाखायल' जागोन आरो 4 बोसोरनि उनाव अग्निवीरफोरनो सेवा निधि पेकेज होनाय जागोन जाहाथे बिथांमोनहा समाजाव थांनानै गुबुन गुबुन खामानि मावहैनो हायो। सोनाब बंग'नि बिरभुमाव गिख्रंथाव जाब्रबथाय अट' आरो बासनि गेजेराव जाब्रबथाय जानायनि थाखाय 7 सुबुंनि जिउ खहा। लेबारफोर गाखोनानै थांनाय अट'आ बासजों जाब्रबथाय जादों जायनि थाखाय 7 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो 5 गोब्राब जोखोम जादों। बे जाब्रबथाया बिरभुमनि माल्लारपुर ओनसोलनि स्टेट हाइवेआव जादों। जाब्रबथायजों थैनाय 7 मादाव 6 आइजोफोरमोन आरो 3 हौवाफोर। थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों मानोना 5 गोब्राबै जोखोम जादों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो थैनाय न'खरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। नंखाय बुद्धिस्टनि मुं जाफ्लानानै थानाय सासे बांलादेशीखौ हमदों। बांलादेशीआ गावखौ त्रिपुरानि थागिबि होननानै सिनायथि होदोंमोन आरो मुंखौ राहुल बर'आ होननानै सिनायथि होदोंमोन। बांलादेशी राहुल बर'खौ उनाव तिनसुकिया कलेजनि साखाथियाव थानाय बुद्धिस्ट टेम्पलनिफ्राय हमनो हादों। उनाव बुद्धिस्ट मंकफोरनि आफादनि अजदनि सायाव बिथा खालामनानैनो बांलादेशी नंखाय मंकखौ पुलिसआ हमनो हादों। जायनाखि बांलादेशआ गावखौ त्रिपुरानि थागिबि होननानै सिनायथि होदोंमोन बेनिखायनो आसाम पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय त्रिपुरासिम थांनानै नंखाय मंक राहुल बर'नि सायाव सिग्रोमहैदोंमोन। जेराव बांलादेशनि फोरमानपत्र मोननायजों लोगोसे सन्देह खालामजाथाव गोबां फोरमानपत्रबो हमनो हादों आरो नंखाय पासपर्ट आरो नंखाय डकुमेन्ट लानानै भारताव थानायखौ हमनो मोन्दों। बिथांनि अनगायैबो बांलादेशीफ्रा नंखाय फोरमानपत्र लानानै बबेयाव थादों आरो साबेसे दंफैयो बेनि सायाव सोंनाय फिननाय लानाया जागासिनो दं होननानै पुलिसआ फोरमायथिदों। जास्टिस उदय उमेश ललित बिथाङा भारतनि 49थि गोदान चिफ जास्टिस जाबाय। भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा भारतनि चिफ जास्टिस महरै जास्टिस उदय उमेश ललित बिथांखौ एपइन्टमेन्ट होबाय आरो बिथाङा फैगौ 27 आगस्तनिफ्राय बिबानखौ लागोन। जास्टिस उदय उमेश ललित बिथांनि सिगां जास्टिस एन.वी. रामाना बिथाङा भारतनि चिफ जास्टिसमोन। जास्टिस एन.वी. रामाना बिथांनि टार्मसा जोबनायनि उनावनो जास्टिस उदय उमेश ललित बिथाङा फैगौ 27 आगस्टआव भारतनि गोदान चिफ जास्टिस महरै बिबानखौ लागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।